हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया आदा मरारा देहा लानानै नोंथांमोनखौ बरायहरलायबाय आरो जिस्रि साखालायनाय गोजांनायानो गोजांनाय मादैया दामानि बेमारजों भुगिनानै दं लोगोफोर ओमफ्राय खोन्थानोबो लुगैदों खोन्थानोबो बादों जादों दानो खोन्थाहरलायगोन सोरबाबा होनहरलायगोन जानानै लोंनानै जादों बिदि होनहरग्रायाथ' मेरलाखा नालाय दाख्लैबो आंहा बे सासे मानसि बिदि कमेन्ट हरनायनिफ्राय बोरैबा ग्रोब जादोंहाय खुगासो नांखो ना माखोथाय लोगोफोर ना बेदर जायोबालायनो बुहुत पेटानि महर लायोनो बायदिसिना मोननै कमेन्ट हरदों बे मानसिया सुरत होननाय सुरत ब्रह्ममोन नामाथाय औ बे ओमफ्राय बिथाङा मा साननानै हरदों आंथ' मालाय बादि बेदरखौबो इमान बुरजा जायाना हिसाबसो जायो ओमफ्राय बेहाथे मानो जाथि नङा बंस' नङा फोलेर नङा मानो मेगन सानानै आंखौबा बिदि होनहरखो ना सोरबा आंनि सुद्रुसो नामा बे सुरत होननाया मालाबा कमेन्ट हरखायो आंनाव ओमफ्राय ओइदिनबो बे हरदों बिनि अखानायैनो आङो लोमजादों दै लोमजानानै आङो बेदरबो जानो हाया नाबो जानो हाया बे लोमजानाय सप्ता खनसेम बारा जाबाय ओमफ्राय बे कयेक दिन बै सिगाङाव आं जाखिनि भिडिअ आगारदों बेयो गासिबो सिगांनि जानायजोबसो मालाबानि जानायखौ आं जमा खालामनानै दोनो नालाय ओमफ्राय बेखौसो आं आगारदों ओमफ्राय दिनैनिफ्राय एकदम गोदान भिडिअ आगारफिनसै थ' सोनाबफोर नायलांदोलाय मादैया बे कयेक दिना मा भिडिअ आगारनो हायो जानो हाना हाया दिनैबो जानो ओंख्रि संदों आलु गल गल साग्लिनाय ओमफ्राय दाउ बेदर जब्ब' होसननाय एवनानै गल गलाव बेखौ जानो लुगैदों आं जेबो जानो हाखायाखै दिनैसो बेखौ जानो लुगैना संदों आदैनाव बिहरनानै ओमफ्राय नै मुलिफोरा सारा दुनियानि मुलि दं नै मा मुलि लोगोफोर नै मुलिजों मुलि दाजाबजोबनाय मा रोखोमनि मुलि नै एल'पेथिक नायनो ना हमिय'पेथिक नायनो ना मा नायनो नै आयु ग्लुक'सनि माबादि जाजोब्बाय आङो ओंखाम जानो हायैनो मेगि जायै थाबाय मेगि जानानै थाबाय फिथा जानानै थाबाय थैजोबसैलाय बिराद खस्थ' मोनबाय देहायाव दखानबो हैनो हाया मानो हाया मालाबा दखान हैनो थाङो दखान हैनाया मा जायो सानसुआव गोजांखांनानै लोमजाफिननानै आरो ससेनिफ्राय खारबोफिनो दखान होनाया ओमफ्राय मोननै मोनथाम बेमार दाजाबजोबदों बेमारा हामदवा जादों मोननै मोनथाम बेमार दाजाबजोबदों ओमफ्राय बिनिखायनो गोबाव लादों लोमजानाया मोनसेया हामबा मोनसेया हामा मोनसेया हामबा मोनसेया हामा थेला नारलायलायबाय थादों बेमारफ्रा आं थांग्रोआ नों थांग्रोआ होनलायलायनाय सनाफोर सावरायलायबायहाय बिदिनो आंहा माबे थ' नायलांदो आङो ओंखाम संनोसै आलु जहल संनोसै दाउजों थ' बिदिब्ला आंजों लोगोसे थफालांदो नोंथांमोनहाबो लोगोफोर आङो दाउखौहाय माबा आलुजों संनो नागिरदों बे दाउखौ एसे फ्राय खालामनानै दोनग्रोनोसै आलु साग्लिनानै गल आलु साग्लिनानै बे दाउखौ होसननानै जानो लुगैदों लोगोफोर बिखा बिखि ओमफ्राय फुल गांखं बेदरा स्किनसेथार आंना बेदरा दै होनसै लोगोफोर दै पानी डाल दिया रे नै आंहा आलुखौ गल साग्लिबायानो लोगोफोर सब डाल दिया दाउ बेदर को सब डाल दिया
दै होनानै एसे बुरजा होनसै दैखौ ओमफ्राय गोबाव रुनसै। हेलौ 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 लोगोफोर हेलौ नुदोंना आंना ओंख्रिया जाबायानो बिदिनो स्राय स्राय जानो लुगैथारदों आं। आरो नै दुन्दिया फिथाइलायनाय बिबार बारस्रोनायखौ एसे होनोसै एसेल'। दुन्दियायाबो गेस जायोहाय बांद्राय होबा। बिदिनो गल गल जानो लुगैथारदों। दुन्दियाल' होबाय ओमफ्राय जिरा एसे सेरदों, सामब्राम गुफुरबो होआखै जेबो होआखै, ओमफ्राय दुन्दिया एसे होबाय। मादैया नै जानोसैलाय आदा मरारा जानो हाना हाया बेखिनि लाबाय। दसनाफोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ। आदा मरारा जानो हाना हाया। ओमफ्राय ओंख्रिया दासो मोनदों नालाय बाहाय लालायबाय नै लोगोफोर। ओमफ्राय बेखौ होनोसैलाय सोरबा सोरबा उमुगाव लादों खुरैया फिसाद्राय माबाया फिसाद्राय जावहरलाबायनोसैलाय गावस्रा होनजोबजायालै सासे सानैसो बावदों। आं बारा खरा रायज्लायनो हायाखै मानो होनना बुङोबा जर गैया, आदा मरासो नालाय। आंबो जेना गावबागाव जाखावथारनांगौ, दिनै जाखावनो हानाया। खिन्थु लोगोफोर आं बानलु जानो हानाय नङा दिनैहाय। माने आंनाव बानलुआनो बे ओंख्रियावबो ससेल' होदों। ओमफ्राय ओरैबायदि बानलु आलौग्रा जादों आंनाव। मानो आलौदोंथाय मिथिया, मोदोमानो आलौजोबो। आख्रमन होथारसैलाय मादैया। यामि गोथाव जामारदों, जेरै जानो लुबैदों एरै संनायाबो गोथाव जादों। थाब थाब थै जाफिनथोंसै। आमाय थुखोल मैद्रु बिराद गोथाव जाखादोंहाय ओंख्रिया। विंस गांखं लोगोफोर गांखं। आं मानोथाय दाउ बेदर जाबाथाय गांखं मोनजायाबानो सान्थि मोना। दिनैसो बेदर जानायहाय लोगोफोर, जाजोबनो हाना हाया ओंखामखौबो नायनोसै। फुङाव फिथा, आदैया सामफ्राम फिथा लायो, फिथा जानानै थादों। ओमफ्राय सानसुआव मेगि। दखान हैनांगौ दिनै दखान हैनोसै। मैयाबो दखान हैनाया फैफिननांदों, 12थायावनो फैफिनदां।
เบกกาเบกกา